खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं टू ऑल वेलकाम बैक अगेन लोगोफोर बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय आरो आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो भिडिअआ मानि सायावहाय जागोन जागायलांदिनि जोङो बे साननैसोआवहाय गोबांथार आसनि नुबाय दिनैहाय आसनिनि सायावहाय फंनैसो एसे डिसकास खालामनो लादों लोगोफोर आरो बेजों लोगोसे बेबायदिनो आङो मोननैसो आपडेट्स होलांगोन आरोना तो जोंनियावहाय दा बेबायदिनो गुदुं गुसु बारबो बारगासिनो दङ गरम गरम ना तो इलेक्सनफोराबो बेबायदिनो फैगासिनो दङ एबारावथ' आरो माने हेट्रिक लाइन बेबायदिनो ना तो बिटिसिनिबो फैगासिनो बिटिआरनिबो फैगासिनो आरो बेबायदिनो जोंहा 26आवबो इलेक्सना बेबायदिनो फैगासिनो ना गोबांथार इलेक्सन लोगोफोर आङो दिनैहाय फंनैसो नैबे इलेक्सन पलिटिक्सनि बाथ्रायाबो एसे ओंखारलांसिगोन जेरावनाखि आसनिफोरा बांसिनै ना तो बेबायदि राजनिति हान्जाफोरनिफ्रायनो फैखायो नालाय तो बेखायनो आङो एसे पलिटिक्सनि सायाव फंनैसो बुंलांनो सानबाय आङो डाइरेक्टलि थांखिनानै बुंनो सानाखै जे सोरनिबा मोनसे पार्टिया गाज्रि बा सोरनिबा मोनसे पार्टिया मोजां आङो सोरनिबा मोनसे पार्टिजों जानानै बेबायदि आङो बाथ्राखौहाय बुंनो सानाखै आरोना जास्ट आङो फंनैसो पलिटिक्सनि बेवहाय ओंखारलांगोन आरो खोथाफोराहाय तो जोङो बयबो मिथिगौ आसनिफोराहाय बांसिनै जोंनियाव बेबायदिनो ना तो जेब्ला भटफोरा फैगोन जेब्ला इलेक्सनफोरा खाथि जाफैगोन ना तो बेखौनो इसु लानानै इलेक्सननि खाथियावसो लाबोखायो आरोना तो बिनि उनावहाय बेबायदिनो इलेक्सन खाथियावसो आसनिफोरखौहाय बांसिनै जोङो रानसावनायफोरखौ जोङो नुनो मोनो बिनि सिगाङावबोथ' होनो हायोमोन ना गोसोब्ला ना नाथाय होआ बेयो मोनसे सरकारनि नियम जि पार्टियानो सरकार दाया मानोना मोनसे पलिटिक्सनि इस्यु बा मोनसे बेयो पलिटिक्सनि ड्रामा तो जियानो हक दिनै बेबायदिनो CM ट्रिपल ए तो बे CM ट्रिपल एआ दासिमबो रिएप्लाइ जायाखै आरो माब्ला जागोन जेबो मिथिया 5 तारिखआ बारनानै जोंहा बेबायदिनो दिनै 10 तारिख सफैनोसै बे CM ट्रिपल एआ तो आरो जोङो माब्ला बेबायदि एप्लाइ खालामफिननो मोनगोन जोंनो बेखौ समासो खिन्थासिगोन दा जियानो हक जों नेनानै थानोसै आरो बेबायदिनो जोङो सम फैयोब्लाथाय एप्लाइ खालामनो हागोन जायफोराहाय गोसो आरोना तो बेबो बेबायदिनो पलिटिक्सनि ड्रामा जानानैसो थालांसिगोन नामा तो बेसो साननो गोनां जानानै फैदों बेबायदिनो पलिटिक्सनि जुदि नाटक जानानै थायोब्ला तो बियो जानाय नङा ना जोंनो बेखौ समा खिन्थागोन दा बिदिब्ला जोङो नैबे फुजानि समाव बेबायदिनो गोबांथार एकाउन्टफोराव जों फैसा हाबबाय थानाय जों खोनानो मोन्दों बेसेबां सैथो जोङो मिथिया तो जोङो बेबायदिनो भिडिअसफोर जोङो नुबाय थानो मोनगासिनो सोरनिबा एकाउन्टआव बेबायदिनो 23,000 सोरनावबा बेबायदिनो 24,000 बायदिसिना गोबांथार रांफोर जोङो हाबनाय खोनानो मोन्दों जियानो हक हाबनाया हाबबाय थाथोंसै जायफ्रा मोन्दों जोबोद मोजांनिनो बाथ्रा दा बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो बे साननैसोआव आरोबाव फुजानि समावनो फुजानि गेजेरावनो दुर्गा फुजानि गेजेरावनो ना बेबायदिनो रोजा आइजोफोरनि महिलाफोरनि एकाउन्टआवहाय बेबायदिनो जोङो रां हाबगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों बा जोङो बेबायदिनो नुबोगासिनो जेरैबायदि प्रटिक माहे बेबायदिनो 10 तारिखआवहाय जोंहा बेबायदिनो अरुण'दयनिफ्राय लानानै बेबायदिनो जोङो जायफोरा पेन्सन मोनोना तो बे पेन्सननिबो जोङो बे दुर्गा फुजानि गेजेरावनो बेबायदि 250 ताका हाबो नामा पेन्सनाहाय बेबायदिनो हाबगोन आरो 1250 ताका अरुण'दय जोङो बेबायदि हाबगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों आरो बेजों लोगोसे गोबांथार हाबबाय ना सेन्ट्रेलनि स्किमनिफ्राय लानानै बेबायदिनो जोंहा PM किसान ना बायदिसिना गोबांथार हाबबाय दुर्गा फुजानि सिगां गोबां रां ना राङानो रां जायफोरा मोन्दों मोनगासिनो आरो जायफोरा मोनाखै तो दासिमबो मोनाखै नाथाय
बेजों लोगोसे जोङो बेबायदिनो आरोबाव जोङो नुनो मोन्दों माखासे बेबायदि मोनसे निउसावहाय बेबायदिनो नुनो मोन्दों बेबायदिनो दुखुनांथावबो जाथाय ना थ' नैबे दुर्गा फुजानि समावनो बेबायदिनो खायसे ना दिनैहाय हिन्जावफोरा बेबायदि न'खर गारनानै गुबुनजों बेबायदि जोङो खारलांनाय जोङो खोनानो मोन्दों जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो बेबायदि जाथायफ्रा जोंनि गेजेराव गोबांथार जायो आवगोलनिफ्रायनो जोङो नुबोनो मोनगासिनो दं बेबायदि हिन्जावफोर खारनाय ना गुबुन हौवाजों हौवा थाखानानैबो गथ' गथाय थानानैबो थ' आरो बेखौहाय मा बुंनो लोगोफोर आं एसे माने निउसावहाय नुनो मोनबाय बेबायदि जाथायफोरा जायोब्लाथ' आरो दुखुनांथाव दिनैसिमबो जोंनि गेजेराव बेबायदि जाथायफ्रा जोबनो थाङाखै ना थ' मा बुंनो बिनि सायावहाय आङो बांद्राय बेबायदि गोलाव बुंनो सानाखै बेबायदि जाथायफोरा जोंनियाव जाफ्लेबाय थायोना थ' जियानो हक लोगोफोर आङो दिनैहाय बेबायदिनो दुर्गा फुजानि समाव गोबांथार रां हाबनायनि सायावहाय बे आपडेट्सखौहाय लानानै फैदों जोङो बेबायदिनो इन्डियान बेंकआवबो ना गोबांथार बेबायदि जोङो रां हाबनायफोरखौ जोङो खोनानो मोन्दों बा जोङो नुनो मोन्दों ना थ' नोंथांमोनाबो दङब्ला एकाउन्टफोर बेबायदिनो चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय गोबांथार बेबायदि एकाउन्टफोरावहाय रां क्रेडिट जानायखौ जोङो खोनानो मोनगासिनो आरो राङा हाबोब्ला थ' मेसेजआ फैखायो आरोना थ' आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे आङो आपडेट्सआवहाय थांबावदिनि जोंहा बे आपडेट्सआ जाहैबाय फारसेथिं दुर्गा फुजानि समावहाय गोबांथार अफार ना नाथाय दिनै जोङो जायगा जायगा नुनो मोन्दों गोबांथार बेबायदिनो धरनाफोर होबाय थानाय थ' बे धरनाया जाहैबाय जोंहा बेबायदिनो माइक्र' फाइनेन्सनिफ्राय लानानै स्मार्ट मिटारनिफ्राय लानानै गोबांथार ना বিজেপি চৰকাৰে কিন্তু এইবাৰ আমি টেঙাম নাখাওঁ ভাস্কৰ শৰ্মা ডাঙৰীয়াই আমি স্পষ্ট ক'ব বিচাৰিছো আপুনি কলা হলে নহব বুবা হলে নহব আৰু কণা হলে নহব আখেদা সমষ্টি যি মহিলাখিনিক মাইক্ৰ'ফাইনেন্স লোন আৰু স্মাৰ্ট মিটাৰ সম্পূৰ্ণ বন্ধ কৰিব লাগিব যদি নকৰে পঞ্চায়ত ইলেকশ্যনত আমি তাৰ ডিচিশ্যন ল'বলৈ সাজু আছো সময়ত যেতিয়া আমাক ভাস্কৰ শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু উন্নত শৰ্মা ডাঙৰীয়াই পবিত্ৰ সদনত কৈছিলে যে নাৰীসকল মহিলাসকল আইসকল সকলোকে মই ঋণ মাফ কৰি দিম আমি বুলি কিন্তু কিয় মিছা কথা ক'লে এজন মুখ্যমন্ত্ৰীয়ে যদি মিছা কথা কৰে তেনেহ'লে অসমখন কেনেকৈ চলাব আপোনালোকে ভাবক थ' दिनैहाय मानो बेबायदि धरनाफोर दिनै होनो गोनां जादों निस्सय दिनैहाय जोंनियाव बेबायदि ना गोबांथार रांफोरनि अभाबफोर जादों नामा आरो जिथुनिखि मामाया आवगोलावहाय फोसावना गालांदोंमोन माइक्र' फाइनेन्सनि जिथु माफ होगोन होननानै थ' बेखौहाय बेबायदि मोजाङै मावफुंजोबाखै नामा ना दिनैहाय मानसिफोरा अनलाइनाव ट्रेडिंआव बेबायदिनो रांफोरखौ गारजोबनानै दिनै गोबांफोरा बेबायदिनो अभाब जाबाय नामा थ' लोगोफोर गोबांथार बेबायदि धरनाफोर होग्लुंनाय नुनो मोनगासिनो दङ ना थ' माइक्र' फाइनेन्स दिनै मानसिफोरा निस्सय गोबांथार अभाब जादों जानांगौ बेबायदिनो माइक्र' फाइनेन्सफोराव ना गोबां लन लायै लायै बेबायदिनो दिनै एजेन्टफोरा न'आवहाय बेबायदि होसोबोयो आरो समावहाय बेबायदि रिंफोरखौ माने घुरायनानै हरफिननो हायाखै जेरावनाखि दिनै बेबायदि इनकाम सर्स गैयाना लननि सायाव लन जाबनानै होदों जेराव थ' जोङो दिनै नुनो मोन्दों सरकारनि थिंजायनिफ्रायबो ना गोबांथार बेबायदिनो जोङो दिनै लन नुनो मोन्दों नाथाय जोंनो बेवहाय मामाया फोसावनानै होखादों थ' आसामा माने लानो हानाय माने पर्जायाव दङ थ' सबनिस्रायबो दस्रा बेबायदि मोनसे जोङो बेबायदि रायजोनिख्रुइ माने सिङाव ना आसामा एकदम सिङाव दङ जाहैदों थ' बिनि थाखायनो आसामाहाय दा बेबायदि लनफोरखौहाय लानो हायै जाहैदों आरोना सरकाराबो बेबायदिनो लन लानानै दिनैहाय गोबांथार बेबायदिनो आसनिफोर दिनै फोसावगासिनो बेबायदिनो निजुत मयना आसनि फोसावदों दिनैहाय बेजों लोगोसे आरो बेबायदिनो अरुण'दय होदों गोबांथार ना गोबां रांफोर होगासिनो दङ थ' जियानो हक बांद्राय दिनै बिनि सायावहाय आङो बुंनो सानाखै नाथाय जोंहा माइक्र' फाइनेन्सआहाय थारैनो रिंफोराहाय माफ जामारदोंना थ' दिनै गोबां जोङो बेबायदि माने धरनाफोर होबाय थानायखौ नुनो मोन्दों आरोना थ' लोगोफोर जोंनो समा खिन्थागोन आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै
जोंहा दिनै सानसेल'सै थ' बिनि उनावहाय हलिडे थ' आंबो एसे अफिसाव थांनोसै दा थ' एसे खामानि दङ आरो दिनैनिफ्राय बेबायदिनो बन्द' थागोन ना दुर्गा फुजानि थ' जियानो हक आङो दा एसे ओंखारलांनोसै अफिसाव थ' बिनि उनावहाय आरो दिनै बन्द' मोनगोन दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानि गैथ'ला आरोना सानथामसो रेस्ट मोनसिगोन एसे बेरायनो मोनसिगोन आरो इन्जय खालामनो एसे टाइम मोनसिगोन थ' लोगोफोर बिदिब्ला आङो दिनै बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि आपडेट्सखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय बाय